गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय आं सावरायगोन जाहैबाय सासे मानसिया कमेन्ट लिरनानै हरदों, नाम मख'नो सानाखै आरो बिथांनि जाखिनि कमेन्ट लिरहरनाय आं स्क्रिनाव होनो गोसो गैया, होआ, गाज्रि लिरहराखै। बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंनाय बावहायनिखौसो आङो एसे बिथांनो बुंहरनो सानदों आरोखि। बिथाङा बुंदों रन्जन दैमारिखौ बरननोब्ला जों सरकारजों थाफानानैसो खामानि मावनांगोन, बा अफ्रिया सरकारजों सिथाबफानानै खामानि मावनांगोन, अब्लासो रन्जन दैमारिया उदां जागोन। बेखिनि बाथ्राखौ बियो बुंहरदों आरोखि। जाय आंनो कमेन्ट लिरना हरदों बा बेखिनि बाथ्राखौ बुंहरदों, नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर। आरो नोंथांनि बुंनाय बायदि बा नोंथाङा जेरैबायदि थिननाय बायदि बिदि जाजोबनाय नङा। अफ्रिनि गोसोखौ नोंथाङा नोङो मालाबाबो मा होननानै बुङो बायनो बा माबा मोनसे खालामनो हानाय नङा। आं नोंनि बुंनाय बायदि सानाखै आरो बिनि बाथ्राखौबो बुंगोन। जोंनि NDFBनि दैदेनगिरिफोर, आं फेक्सननि बाथ्रा बुंबाय थाला, दिनैनि दिनाव बुंबाय थानो समाया। दिनै NDFBनि एक्स NDFBनि दैदेनगिरिफ्रा बिथां प्रमद बर'नो आं नोंथांनाव मोनसेल' कुइसन सोंनो लुबैदों, नोंथाङा मोनथिदोंना मोनथिया आरो नोंथाङा खय बोसोरनि UPPL, आं बेखिनि बाथ्राखौल' नोंथांनाव सोंनो लुबैदों। नोंथाङा UPPLआव खय बोसोर जाखो हाबनानै, आरो UPPLनि थांखि बिथांखि बेफोरखौ नोंथाङा मोनथिगोन ना मोनथिया? आरो नोंथाङा प्रमद बर'जों बेसेबां खाथि क्लस, आरो नोंथाङा UG ब्रह्मनि बेसेबां खाथि आरो क्लस, बेसेबां खाथि, बेसेबां टाचआव थायो नोङो? आरो UG ब्रह्मनि प्रमद बर'नि खोथा बाथ्रा बुंनायफोरखौ स्टाडि खालामगोन ना खालामा? आं बेखौसो बुंगोन। आं हाबैनि सिगां नोंथांनो आं बुंग्रोनोसै, आं BPFबो नङा बा UPPLबो नङा बा माबा मोनसेबो नङा। आं BPFनिबो आर'नाइ गानाखै दिनैसिमबो, UPPLनिबो आर'नाइ गानाखै दिनैसिमबो। UPPL सरकार दादों दिनै 2 बोसोर बेसेबांबा बोसोर। बिनि उनावबो आङो रावनिबो आर'नाइ गानाखै। BPFआबो थिनदोंमोन जोंखौ, 81 जों अफ्रिखौ जों मालाबानो थिनदों, जों नोंसोर फैदो, नोंसोरबो हाबदो BPFआव आर'नाइ गानदो। आफादा डिसबेन्ड जायैनि सिगांनो जोंखौ थिनदोंमोन, नाथाय जों बेखौ गानाखै आरो लायाखै, एक्सेप्ट खालामाखै। जेरै दं बिदिनो थागोन। थिग बेफोरबायदिनो अन्थावखौ जों अफ्रिखौबो जों सानैखौबो थिनदों UPPLआव हाबदो नोंसोरबो। NDFBनि दैदेनगिरिफ्रा फ्रायानो हाबफ्रामजोब्बाय, बा नोंसोरल' मानो बिदि थाबाय थाखो, माखासे सुबिदा लानो हाबदो, बेफोरबायदिखौ होननानै बुंदो आरोखि। नाथाय जोंनाव बेफोरबायदि सुबिदा लायोब्ला आफादाव थानाय समावनो जों बेफोरबायदि गोबां सुबिदा लानो हायोमोन। आफादनि दैदेनगिरिफ्रा कयेकजना लादों, जादों, एसेब्लाबो जादों। आं मोजां मोनदों बिथांमोना जायफ्रा सुबिदा लानानै हाबनो हादों, बा सुबिदा लानानै दिनै UPPLनिफ्राय आदाय खालामगना लानो हादों। आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होयो आरो थेंक्स बावहरो। आरो BPFनि आमोलाव जायफ्रा BPFआव हाबनानै, जायफ्रा BPFनि खामानि मावनानै NDFBनि दैदेनगिरिफ्रा आदाय खालामगनो हादों, बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरो। खारन जों हाबिनि जाहोना बे, जोंनि गिबियावनो नांगौ जेलाव थानाय जेसेबां जेलाव जोबथेसालियाव थानाय बिथांमोना उदां जाग्रोनांगौ। बिनि उनाव हाबनाय हाबिया बे उननि बाथ्रा। जायनि जाहोनाव दिनै जोंनि थाखायनो, आंनि थाखाय, बै सोरबा सासेनि थाखाय दिनै सोरबा सासेया, गुबुन माखासेफ्रा जेल जानो गोनां जादों। 50 जननिबो बारा बा 60 जननिबो बारा गोबां, सोरबा जिउ जोबजासिम साजा होजाबाय, सोरबाया दिनैहाय खुनु बिजिर जायाखै। बै बिथांमोननि बारै बिसोरनि खोथाखौ जों सिन्था खालामनानै बा साननानै रावजोंबो हाबाखै। जों एक्स NDFB हिसाबै दं। दा बाथ्राया फैफिनदो, नोंथाङा बुंदोंमोन जे अफ्रि, नोंथाङा जुदि रन्जन दैमारिखौ उदां खालामनोबा, जेलाव थानाय जेसेबां दैदेनगिरि सेंग्राफोर दं बिथांमोनखौ उदां खालामनोब्ला
UPPL हाबनांगोन जइन जानांगोन आरो फंबाय आरो नों आंनिख्रुइ देरसिनबो जानो हागौ आं फंबाय लिंबाय क्षमा खालाम जाय हक नोंथाङा जा थिनदों आं नोंथांनि खोथा मथे एकमत नङा नोंथाङा जा थिनदों बेफोरबायदि नङा आरो हाबनोबो हाया नोंथांनि कमेन्टखौ आं गाज्रि होनाखै खिन्थु नोंथाङा जाखिनि बुंहरदों बिनि सायावसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों दिनै आं हाबनायनि सिगां UPPL आव प्रमद बर'नो जोंनि आफादनि दैदेनगिरि नामखौ मख'नो सानाखै बिथांमोना मेम'रेन्डाम गथायदों नाथाय बै मेम'रेन्डामखौ दिनै प्रमद बर'आ मा खालामखो रन्जन दैमारि स्पेसियेल एकेबारे रन्जन दैमारिखौ जों लोगोसे जियालाव थानाय जेसेबां सेंग्राफोर थानाय बेफोरखौ उदां जानायनि नामाव जेब्ला UPPL सरकार इलेक्शन जाफुयो केम्पेइन सोलिफुयो अब्लानि समाव NDFBनि सेंग्राफोर बा दैदेनगिरिफोर कयेकजना हाबदों गोबां खोथा बुंदों बिथांमोननि खोथाया इलेक्शन समाव बेखिनि बाथ्राया ओंखारो नाथाय बेफोर गिदिर बाथ्रा नङा जों बेफोरखौबो सिन्था खालामदों नाथाय बिथांमोननि खोथाखौ मा सानदों मा मेम'रेन्डाम होदों मेम'रेन्डामखौ दिनै प्रमद बर'आ मा खालामखो दिनै जे प्रमद बर'नो जेलाव थानाय जेसेबां सेंग्राफोर बा जोंनि आफादगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सेंग्राफोरबो दङ बिथांमोनखौ उदां जानायनि नामावहाय दिनै मेम'रेन्डाम होदोंमोन बा बिथांमोना UPPL आवनो हाबखादों आर'नाइबो गानदों बिथांमोना आं हाबिनि सिगां आंनिख्रुइबो गिदिर दैदेनगिरि सोरबा पाब्लिसिटिनो सोरबा गुबुन सोरबा फाइनान्स सेक्रेटारिनो बेफोरबायदि आफादाव बिबान लानाय बिथांमोनानो हाबबाय आर'नाइ गानबाय दिनै बिथांमोननिखौ मेम'रेन्डामखौ मानो सनमान होआसै आंनि खोथाया बेफोरबायदि जानानै दं दिनै प्रमद बर'आ बा दैदेनगिरि जोंनि BTRनि CEM बिथांनो मेम'रेन्डामबो गथायदोंमोन जेला इलेक्शन केम्पेइन जायो अब्लानि समाव बिथाङा मा बुंदोंमोन जोङो दे नायगोनसो होननानै बुंदों उदां खालामथारगोनखौ बुङाखै नाथाय आं हाबाब्लाबो दिनै आंनि सिगांनो जोंनि दैदेनगिरिफोर दङ बेफोरनि हाबनायनि बा बिथांमोननि जाखिनि नारसिननानै खोथा बुंनाय बेफोरनि बारै बिथां दैदेनगिरि मा होननानै बुङो CEM बिथाङा नायफेरदोंमोन ना बे मेम'रेन्डाम होनायनिखौ आं हाबनानै जुदि उदां जाजोबोब्लाथ' बिराद मोजांनि बाथ्रा आं गाबोनो हाबगोन खिन्थु आं हाबनांगौला नोंथांनि बुंनाय मथे हाबोब्ला CEM आ दलिलाव साइन होनांगोन बियो अब्लासो आं बिजों हाबगोन रन्जन दैमारिखौ आं 100% उदां खालामगोन जेलाव थानाय जेसेबां गथ'फोर दं आं बेखौ 100आव 100% आं उदां खालामगोन होननानै बियो सहि होनांगोन बियो अब्लासो सिन्था खालामगोन आं नोंथांनि बुंनाय मथे नोंथाङा हयतोबा आंनि देरसिनबो जानो हागौ बा उन्दैबो जानो हागौ अब्लासो सिन्था खालामगोन आं दिनै भिडिअ खालामनो गोसो गैयामोन थेवबो नोंथांनि कमेन्टखौ नायदों गाज्रि मोनाखै नोंथांनि कमेन्ट लिरना हरनायखौ आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों नोंथाङा प्रमदनि बेसेबां क्ल'ज बेसेबां खाथि थायो आरो बेसेबां सोमोन्दो थायो नोंहा प्रमद बर'जों आरो UG ब्रह्मजों नोंथाङा बेसेबां सोमोन्दो दं नोंथाङा हायोब्ला प्रमद बर'नाव खनसे सोंहै XNDBनि दैदेनगिरिफ्रा मेम'रेन्डाम गथायदोंमोननो नों मोनदोंना मोनाखै बे खोथाखौ सोंनानै आंनाव कमेन्टखौ लिरनानै हर सेकेन्ड टाइम नोंथांनि कमेन्टखौ आङो रायजो राजानो फोसावनाय जागोन आरो डिसप्लेबो हगारनायबो जागोन सोरबा कमेन्टखौ चेक खालामहैयोब्ला मोनहैगोन बिथाङा इंलिसजों लिरदों बेफोरबायदि आरोखि जाय हक बाथ्राया दिनैहाय गोबां गिदिर बाथ्रा नङा राजु सरकारबो फन हरबाय थादोंमोन ओमफ्राय गोबां मानसिफोर फन हरदों रायलायाखै थ' रायजोफोर आं जुदि बावहाय माबा मोनसे गाज्रि खोथा बुंदोंबा गाज्रि लेंगुवेज इउज खालामदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आखाइ खबजबनानै निमाहा बिनाय थाबाय थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय
जय बर' हारिनि।